बे फबेनालि गुन्दाखौ जानो थाखाय हाथायखौ दाङो रक बिनि आं दावग्रायो हाथाय हुब्रुनि बे फबेनालि Good evening guys, Assalamualaikum. दैमारिना मादारि मिथिबाय रखत जानायफोर केस होयोबाथाय थैजासिम जेलाव केस होखा जुदि थैजासिम जेलाव केस होनो हायाबाथाय आदा सस्रा द्रा केस होना बुंखा होनखादा किन्तु गखा खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरनाय बावहरनाय थाबाय दिपालिनि एक्स हासबेन्डआ आंखौहाय ओरैबायसा बुंबाय आंलायनो फानग्रानो आंलायनो मोसौ आंखौ मोसौ बेदर होननानै बुंबाय बियो आं जुदि मोसौ बेदर जायोबा गावलाय मा गावबोथ' थुफि गानो मुस्लिम नङा होनबा गावलाय मानो थुफि गानदों आरो आसालाम बालेकुम होननानैहा मानसिफोरखौ वेलकाम खालामहैयो Good evening guys, Assalamualaikum. मानसिफोरखौ वेलकाम खालामो आसालाम बालेकुम होननानैहा मानि थाखाय लादों आसालाम बालेकुमखौ बर' जानानै नों बर' नङा नामा बर' बिमानिफ्राय गवाखै नामा नोङो बर' बिमानिफ्राय गवाखै नोङो अबेथिं जोनोम जानाय अबे गुरुंथिं नोङो मुस्लिमनि गुरुंथिं जोनोम जानाय नामा नोङो हा लाजिया नोङो बर' जानानै मुस्लिमनि थुफि गाननो थाखाय आंखौ जे एसे गाज्रि बुंदों नोङो ट्रेनावहा सासे सिख्ला लाबाय हा बिनि बिखय आं बुंबाय एसे सोर मोजां सोर गाज्रि बिजिरना लानानै बेयावहाय नोङो मा होनखो आंखौ रिन्दि हारि बुंबाय नों जुदि गुन्दा नङामोनबा मुस्लिमनि मादालि जानाय नङामोनबा मुस्लिम हिनजावनि मादालि जानाय नङामोनबा नोङो होमबा नोङो बै ट्रेनाव लाबोनाय हिनजावा नोंखौ बुंदोंमोन आहा हुवा थैबाय आहा हुवा थैबाय इदिनानै नोंदो खामानि मावनो थांबाय उनावहा ट्रेनाव नोंखौ बुंफिनबाय बियो आहा गथ' सासे दं हुवाखौ आं गारदों सोनानै बेयावहा नोङो मानो रागा जोंनो दरखार मानो खोंगो जोंनो दरखार नोंहा जुदि आखला इसेबां मोजां मोनबा नोंखौ गुमै लिंदोंमोनबा बियो नोङो मा कारनाव बेखौ भिडिअ खालामनांगौ जाखो मा कारनाव देलाय बुंलाय नों जुदि एसेबां मोजां मोनबा आं नायै नै फबेनखौहाय गुन्दाखौ एसे मोजां खिथियो ओमफ्राय सिख्लानि बे हिनजावनि माबायसा भिडिअ बानायदो इयो नाय आंलायनो रिन्दि बैथालिनो नै गावासो नाय सासे सिख्लाखौ हेल्प खालामनो थांनायाव उल्था भिडिअ बानायनानै हगारदों माब्रै नै गन्थं गुरुं सिन्था लालाय लांदों गावनि मोखां लादों गावनि आफाखं लादों नै माबायसा एकदमबारे मुस्लिमफोरनि मादालि जाग्राहे नुखायो नै खुथैनि फारियानो गैला मुस्लिम हिनजावदों खुदुम जायै नै गुन्दाया एक नम्बर गुन्दा नुदों माबायसा ट्रेन नामा मानि लालाय लांदों आखाइ मानि लालाय लांदों इनै जेरबा मानि लालाय लांदों इनै खर' मानि लालाय लांदों खानाय मानि लालाय लांदों इनै नायलाय गुन्दाया फबेन गुन्दाया इनै खाफाल मानि लालाय लायदों बोरै खालामदो इयो बेनो मोजां आखलायनो हिनजावफोरनि सायाव इन्ट्रेस्टआनो गैयानो गुन्दायासो इन्ट्रेस्ट गैयाबा इदि भिडिअ खेबो उदिखौ सिन्था आंखौ रिन्दि होननानै बुंदों नोङो मा प्रुफ दोङो नोंहा आंखौ रिन्दि बुंनो मा प्रुफ दोङो नोंखौ आङो रेन्दा होननानै साबित खालामनो थाखाय आंहा बुहुत प्रुफ दोङो मिथिबाय नोंखौ रेन्दा होननानै दानो साबित खालामगोन आङो मिथिबाय आंखौ रिन्दि होनदों ना सब मानसियानो मा नों जुदि इसेबां जुदि मोजां मोनबा ससियेल मिडियाआव मानो लाबोदों नोंसोरनि नांलाय खमलायखौहाय हा ससियेल मिडियाआव मानो लाबोदों सिरि नांलायनांगौमोन ना नोंसोरो होमबानिया रावबो होआमोन ना नोंसोरनि भिडिअखौहाय आरदि माने मा आरावनो रे दियावनो रेन्डि अफिसियेल माने अफिसियेल ना अफिस रेन्डि अफिस ओरैबायदि माने इना रेन्डि अफिसाव जेसेबांनो माने थांनानै मावनो हायो बिनि खोथासै बेसे फानो बेसे फाना बिनि खोथा आंथ' बिनि बुस्थुखौ जेबो बाया ओरैनो होबाबो बाया माने ओरैबायदि जों बायदि गोथार मानसि रावनिबो सिख्लानि रावनिबो बानि आं दा हिनजावफोरनि बुस्थुआ माबायदि मा बेफोरखौ जेबोखौनो मिथिला जेबोखौनो गोसोआव गैला हिनजावथ' 6 बोसोर हाबा जादों अब्लाबो आङो जास्ट 8 मासल' उन्दुनो मोनदों 8 मास टटेलि 8 मासल' हिसाब खालायनानै आं ओरैबायदि मानसि बेफोर बुस्थुआव आङो माने जेबो माबा साना आङो गेलेनांगौ मानांगौ जेबो साना लुगैगोन ना लुगैबाथाय भिडिअ कलिं डाइरेक्ट हरखाबाय माबाखौ आथोनखौ एल'नानै डाइरेक्ट बियो एल'जोबनानै माबाफोरखौ गोजौनिफोरखौ हमनानै डाइरेक्ट बियो बेनिफ्राय आथोननि बुस्थु दै गनायफोरखौ सोलाजोबखायो बहुत डेन्जार खायो दाबो बिदिनो फाननानै बिदि जाबाय दं इयो दासो ओमफ्राय फाननानै एसे मुलि बायदिसिनाफोर मा होनो करपुला माबा बायदिसिनाफोर गथ' थायनो लाबाय खोमा बेखायनो दा फुट जाना दं आंथ' बिनि जेबो माबा समाव दिपालिया 2021 आव बिमा बिफानि न'आव फैनानै गावनि आथोनाव गावनियाव थाइबें ना थाइखुम होनो गोथाङै जाग्राया बिखौ सोनानै लादो ओमफ्राय आंखौ मोनैनि थाखाय इयो गाव खोथा हरदो आंनो दा ससियेल मिडियाआव लाबोबायबालाय जोंलाय होखागोन दा नोंसोरनि भिडिअखौलाय देलाय होनलाय जोंनि कन्टेन्टआनो जुदि भाइरेल भिडिअ लाबोखानायनिखा जोंलाय होखागोन दा आंल' होदों नामा हा
दिपाली भाइरेल भिडिअ होबानो माथो नोंनिया गासिबो ओंखारजोबो हा नोंनिया गासिबो ओंखारजोबो माथो मा सानना लादोंलाय नोंखौ गावखौनो बिराद गोथार सानना लादों नामा नोङो बेखौ गुन्दानानै प्रुफ खालामनो हायो आङो नाय लोगोफोर बिनि आखलखौ बिनि गुन्दानि आखलखौ बेखौ नायनानैथ' नोंथांमोना निस्सय मिथिखाबाय जानो हागौ बे गुन्दानि आखलखौहाय आंखौ ओरैबायसा बुंदों बेबो रेन्दिसो फानग्रासोनो माने जाय मानसिया गावनि बाथ्राखौ बुङो गासैबो रेन्दि जाखाजोबो माने बिनि खुगायाव रेन्दि रेन्दा बैथालि बैथालाल' ओंखारखायो जेबो बाथ्रायानो ओंखारा बे बबेन ना सबेन ना बिनि खुगायाव आंखौ मा बुंदों खान्दा खान्दा गाननाय होननानै बुंदों हा आं माला खान्दा गाननाय आङो मालाय बायसा आङो खान्दा खान्दा गानग्रा नङा मिथिबायना गानबाबो जोंनिया गजौ सेम गासिबो खोबजोबनाय थायो मालाय बायसा ओरै ओंखारलायनाय गाना मिथिबाय अबा बे कुर्ति गाननाया बे हामा जायो नामा नों जुदि एसेबां मोजां मोनबा बै नोंनि हिनजावखौ दिनैयो नोङो मानो मोनासै नोंखौ मानो गारना फैखो हा नोंनि हिनजावा जुदि इमान मोजां गानोमोनबा जेनेबा पुरा गावबो सेफटि मोदोमखौ पुरा खोबना लानाय गानोमोनबा मा कारनावहाय नोंखौ गारना फैखो नोंनि हिनजावा देलाय बुंलाय होमबालाय नोंनि गुन्दानि आखलनि थाखायसो नोंनि हिनजावा गारना फैबाय नङा होनबा नोङो हा आंखौहाय गावनि भिडिअखौहाय होनायखाय ओरै होना होदों होननानै बुंदों आंखौ इयो गुन्दि मोखांनानै नोंनियालाय मा गुन्दा मोखां नङा होनबा मुस्लिम हिनजावफोरखौ गोसो थोयै ओरै खामैनो फुथुयनि बै सिनानो गैला मुस्लिम हिनजावफोरजों फुदुं जायैनो लाजिया खोमा फुथुयनि बे फारियानो गैला थांजोब्बाय मुस्लिम हिनजावफोरजों सोबखो दानानैहा आंखौसो बुंदों थास' बिबारदों जादोंमोन गावहा खान्दा खान्दा गानो इदि होननानै आं खान्दा खान्दा गानदों आंनि माबा मोनसे गाज्रि भिडिअ दिहुननो हागोन नोङो हा नोंसोरनिलाय माथो गाज्रि भिडिअखौ मेल्ला दिहुननो हायो माथो आङो मेल्ला दं माथो हा आं गानबाबो आंनि माबा मोनसे भाइरेल भिडिअ दिहुननो हादों नोङो हा बुरबा मुस्लिमनि खिथु सोलाग्रा लाजिया बर'फोरखौ गाहाय थाखोआव लाबोनानैहा मुस्लिमफोरखौ गोजौ थाखोआव लाबोनो थाखाय आसालाम बालिकुम होननानै बुंग्रा मा कारन नायदो बिनि भिडिअखौ लाजिया मानसिफोरा बर'फोरा मा होननानै नायो मा होननानै सापर्ट खालामो बिदि मानसिखौलाय दिनै मुस्लिमनि टुपि गानै बे आसालाम बालिकुम होननानै बुंगासिनो बियो बर' मानसिफोरा एसेबो लाजिनाय गैला नामा बिखौ डिसलाइकसो खालामनांगौ लाइक होनाङा मालाबाबो दिनै बियो बर'फोरखौ डाउनसो खिथिदों बेसे गिदिर बाथ्रा मुस्लिमजों बर'जों नांलायनायाव बेसे दानस' जाबाय मुस्लिमफोरजों बर'फोरा दा बियो मुस्लिमनि धोरोमखौ लागासिनो आरो बर'यै इउटुब चेनेल खुलिगासिनो आसालाम बालिकुम आंबो मोजाङैनो दं नोंसोर माबैसा दं जाबावलायो बैथालाया साला लाजिनो गैया रोङिया आंखौसो जावनो फैदोलायनो बियो नों मा सानदों नोंनि हिनजाव दिपाली सानना लादों नामा आंखौ नोंनि बे फाथैलाय मालाय बिसिनाय नोंनि बै एक्स वाइफ दिपाली सानना लादों नामा बिदि दा सान मिथिबाय सब हिनजावानो एखे जाया मिथिनो लाखा नै बियो बबेन आरो आब' दिपालीनि फाथैलाय मालाय बिसिनाय बोसोरसे जाखांबाय थेवबाबो इयो थारमाने उख्रायबाय थायो आरो नायनो हागोन नोंथांमोना ससियेल मिडियायावनो होना लाखादों गावसोरनि फाथैलाय मालाय बिसिनायखौनो ओमफ्राय बयबोथ' नुखादों बिसोरनि ससियेल मिडियायाव होनायखौहाय फाथैलाय मालाय बिसिनायखौ दा सोरबाफोर जुदि होना होयोबाथाय दाय जायो सोर होआ बयबो होखादों बे भिडिअखौबो आङो बेलेगनिफ्रायसो मोनखादों बेलेगासो हगारखादोंमोन नायनो हागोन नोंथांमोना लाजिनायानो गैखाया अलरेडि भाइरेलखा आरो सोरबाफोर जुदि बिसोरनि कन्टेन्टखौ लाना होयोबाथाय दाय जायो गावसोरनो भाइरेल भिडिअखौ लाबोखायो ओमफ्राय मालायखौ दाय खोख्लैयो आरोना जास्ट आं फुवाखौल'सो बुंदों हिनजावखौ बुङाखै आङो मा मोनना लादों दाखालि बे अनजालि दैमारिजों नांलाय खमलाय जाबाय अनजालिनि बायसा कमजुरि सानना लादों नामा आंखौ नोङो हा बुरबाक साला सुवार कामिना कुत्ताका बाच्चा साला अबे गुरुंदो जोनोम जालायनो नोङो बैथाला बारा नङा मिथिलाखा दांजागोनबा आं दै थाबानाय भिडिअखौ नों होदो सोरबा दिपाली सोरबा एन्टनिनो सेन्टनिनो बेफोरखौ नोङो भिडिअखौ होदो होमबा आंनि बे भिडिअ गिदिं गिदा लानायखौ नों होनांगौ खोथा गैयाना बैथालि बाजारि नोंबो गासै रेन्दिसो नोङो भइसबो होआखै जेबो होआखै जास्ट आङो ट्रेनाव गाखोनायल'सो भिडिअ बानाय ओरै भिडिअखौ आं लाना फैदो गुन्दि मोखां ओरैनो नोङो थास' बिबारजों नोङो होजानो नागिराखै हाबा जानानै साला लंपेन्ट गस्ला गाननानै भिडिअ बानायबाय थाग्रा दख'ना गाननानै भिडिअ बानाया रख'नि सेहेरि बेहेरि फोथांगि बेपारि साला नोंखौबो दांगोन आं मा होनो भिडिअ दांलायनि आं नोंखौबो डेन्जार लिरना होलायगोन आं साला पारिखायनो माने देहायाव नांजोबो ना मोजां मानसि नङाब्रा नोंबो आदा एन्थनि आदा माबा आब' दिपालीनि गारनाय हौवाना मानो नाय ओरै भिडिअ नाय ओरै भिडिअ बिदि खोथैलायनाय बिलाय आंनि भिडिअखौलाय एसे रखत बैना सुथि हिनजाव बेपारि
सानबेसे जाखो आं भिडिअ बानाया सानथाम सानब्रै जाबाय मोनसे भिडिअ होबानो बा 10-12 जन माबा जायो नङा होमबा हो नोंबो रखद बैना जुदि केस होयोबा होबानो जाबाय केस होबानो जाबाय केस होबाथाय थैजासिम केस होना दोनखा जेलाव जुदि थैजासिम केस होनानै दोननो हायाबाथाय गखांबाथाय 6 मास 7 मासनि मास मोनथायनि उनाव गखांबाथाय जिबना आंनो माबा खालामना दोनखा इनिफ्राय मा बाथ्रा ओंखारो नोंनि खुगायावहा देलाय होनलाय आंखौ बेपारि होनदोंना मा सार्टिफिकेट दङ आंखौ नोङो बेपारि होनो थाखाय हा मा सार्टिफिकेट दोङो नोंखौ गुन्दानानै साबित खालामनो थाखाय बहुद सार्टिफिकेट दोङो नै लोगोफोर नाय बियो आन्डारपेन्ट गाननानैसो दुगैयो मानसिफोरदों मुस्लिमफोरदों नै नायना ला लोगोफोर स्क्रिनाव खिन्थिना होदां नै नुबायना नोंसोरो बिनि आन्डारपेन्ट गाननानै दुगैनायखौ माबायसा बिराद केरेक्टार मोजांनो नायना ला स्क्रिनाव होना होदां नै बिनि आन्डारपेन्ट गाननाय दुगैनायखौ बे रावबो नङा बे माबासो भबेन बियो मिथिबायना दिपालिनि एक्स हुवा बियो मोखांखौ मोजां नायना ला मेन लिडगिरिया नोंनो मोनबालाय नोंखौ होआ माथो होनो नङा होनबा नोंखौ होआबानो भिडिअआनो सोलियाबा बेयाव मेन लिडगिरिया नोंसो मोनबा नों जुदि एसेबांबो खोनासंजानो बादोंबालाय ससियेल मिडियाआवलाय मानोथो लाबोनांगौ नोंलाय नों ससियेल मिडियाआव लाबोनाङामोन ना भिडिअफोरखौहाय नोङो सिरि फनाव नामलाय खुलाय खालामनो हायामोन नों जुदि एसेबां मोजांबा मा खारनाव ससियेल मिडियाआव लाबोनाङामोन ना होजानो बादोंबालाय आंल' होदों नामा दुनियानि मानसिफोरा मोन्दों नोंसोरखौ माथो रेन दानानै सिनायखायो नोंसोर माने नोंखौ रेन दानानै मिथिखायो माथो हा लाबोनाङामोन नामा ससियेल मिडियाआवहा होमबा नों मानो लाबोदों जोंलाय लाबोखागोन ना हायिफोर जेननानै थायोबा थाखा आरो आं होनखादों एन दैमारिना मादारि मिथिबाय रखद जानायफोर केस होयोबाथाय थैजासिम जेलाव केस होखा जुदि थैजासिम जेलाव केस होनो हायाबाथाय आदा सस्रा द्रा केस होना बुंखा होनखादों आयु आंलायनो केस होनांगौलायनो बेखौ नों बायसा मानसिखौलाय आंलाय मानो केस होनांगौ नों बायसा मानसिखौ आङो केस होनानै आंनि आखाइखौहाय बे साफा आखाइखौहाय आं लेथ्रा खालामना लाया मिथिबायना नोंखौलाय मा खि मोनजानो केस होनांगौ आं नोंखौ गिगोन नामा नोंखौ केस होनोबा दानो हायो आं मिथिबायना आं जुदि केस होयोबा आङो रावबो दिपालि नङा रावबो अनजालि नङा आङो मिथिबायना नोंखौ केस होनो थाखाय गिनाय आं जि बुङो बेखौ खालामो आङो खालामनासो गारो मिथिबायना नोंलाय मा सानना लादों आंखौलाय हा किन्तु गखांबाथाय जिउखौ आंनो दान होना दोनो खोलाहा दोनो ना साहा दोनना होनानै दोनखा ओरैबायदि नागिरनानै दानस'गोन आं दानफ्लेजोबगोन आं मोनबा मा सानना लादों अ नोङो मुस्लिमसो जाबाय मानसि दानस'ग्रा आयु गिबायसोहाय आङो गिबाय आयु मोदोमानो मावजोब्बाय आंहा नोंखौ गिबाय आङो अ मुस्लिम थुफि लाबाय नालाय भबेन ना बलेन ना खलेन ना पयलेना बिनिखायनो मुस्लिम थुफि लानायखायनो दाननो ओंखारबाय बियो आयो खोनासंना रायजोफोर नै मुस्लिमनि धोरोम लानायखाय दाननोसो ओंखारबाय पुरा पुरि मुस्लिम जाबाय नोंखौनो गिगोन आङो हा नोंखौनो गिगोन नोंखौ आङो दायो केस होनांगौबा आंखौ दानस'गोन होननायनि केस होनांगौबा नोंखौ बै जिथुनिखि आसालाम बालेकुम होननानै बुङोना नोङो भिडिअखौ स्टार्ट खालामैनि सिगाङावनो ओमफ्राय बेयाव थुफि गानना लायोना मुस्लिमनि गुफुर बे थुफिया नों तामिलनाडुआव दोङो ना बाल्लादुआव दोङो बे थुफिया बेयावनो गबोनानै जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव फैनानै जोंनि उदालगुरि कर्टआव थानायाव लाबोनानै नोंखौ लोगो मंगलदैयाव हाइकर्टआव मंगलदै ना माहा इयाव लांगोन नोंखौ मिथिबाय लांनानैहा नोंहा बे जियालनि ओंखाम जाना थाबानो जाबाय नोंनि बे दुबाइयाव थांनायनि सिमां नायनाया आसालाम बालेकुम होननाया बे सिमाङानो थाबाय थागोन मिथिबायना भबेन दिपालिनि एक्स हाजबेन्ड बैथाला सेहेरि जहरि रदै मिनिनोसो ओंखारबाय आङो बेखौ आंखौ जहरिफोरनो आङो जहरि नामा आं जहरि नोंसो जहरा मिथिबायना हिनजाव मोनि फाग्ला बिनिखायनो फाथिले मालाय बिसिनानैबो साला गावनि एक्स वाइफखौनो बावनो हायाखै सानफ्रोमबो बिनिल' भिडिअ लाबोग्रा लाजिया खाजिया साला आंखौसो जहरि बुंनो हायदों आंलायनो गिख'लायनो आंलायनो गावखौ केस होगोनलायनो गिनानैहा आंलाय माने गिनांगौ नोंखौ केस होबा दानो माबागोन खिन्थु आङो केस होनानै बै आङो न'निफ्राय स्कुटियाव थाव सोना लांनांगोन ना थानासिम बेखौ सोर होगोन नों होगोन नों जुदि फैसाखौ हरोबाथाय आङो थानायाव नोंखौ केस होनो थांगोन आंनो फैसा हरबानो जाबाय मिथिबाय आं नोंखौ गिनो आं बेसेबां नोंखौ गियो मिथिगौ नायनो आं दिन्थिनि र' आंनि आथिं नुदोंना भबेन नै बे आंनि आथिं भबेन नै बेखौसो गियो आं नोंखौ नै ओमफ्राय लोगोसे नै बे आंनि आसि बिमाखौ नुदों बेखौसो गियो आं नोंखौ नै भबेन आं बेसेबां गियो नोंखौ नुबाय दा नोंलाय मा सानना लादों हा हिनजावफोरखौ गासैखौबो नोङो टाउनाव गिजोबगोन आंल' डेन्जार मुस्लिमफोरनि महाराजा जेरै मुस्लिमफोरा सासे हिनजावानो थोआ 12 जनख्लाय लायो बिदि खालामना दिननो हागोन सानदों नामा नोङो हा मा मोनना लादों नोंलाय बा खमथि नङा आंबो आंखौबो हाया नोङो मिथिबाय
आंखौसो गावनो ओंखारबावलायनो नोंखौसो गावखौलाय होगोन आंलाय मिथिबाय मुसारा बर'नि बिमानि खिथुनिफ्राय जोनोम जानानै अबावबा गेजेर ससेयाव मुस्लिम लाहैनो नागिरग्रा थैबाथाय जोंनि बर' समाजावनो फैनानै सावजागोन लाजिया खाजिया मुस्लिमजोंसो फबजाहैनो ओंखारदों नामा नोङो मुस्लिमजों फबजाहैनानै मुस्लिमफोरा नोंखौ फबगोन हा बर' जोंनि बे आसामावनो फैनानै नोङो सावजानांगोन मिथिबाय हारामि कुटिया सैमानि फिसा साला खिरख'नाय एनडि दैमारिना मा इउटुब चेनेल नामाथाय बेबो आंखौ नागिरनो बारा सम नाङानो आंनि नामखौनो मोजां लानो रोङाखै एन दैमारिनो आंनि नामखौनो बारा मोजां लानो रोङाखै आरो आंखौ नागिरनोनो फै दांग्लिगोन ओइ फै दांग्लि फै आंखौ दांग्लि फै मुस्लिमनि जोलै मुस्लिमनि हिनजावनि मादालि सबख'नाय फै आयौ आं गिबाय आं गिबायलै मुस्लिम हिनजावनि बै मेख्ला मुस्लिमनि बै सेवब्रुं आलु फाननो फैनायाव हा मा बुङो बेखौ बे सेवब्रुं आलु फाननो फैनाया बे सिङाव हाबसुनायसो नोङो लाजिया गरसे गैया बेहा गरब्रै गरबा दं बियो मिथिबाय बे पबेना मा दिपालिनि एक्सारसमेना गरब्रै गरबा दं बियो बुस्थुआनो गरसेल' नङानो माथो आंनो खोनादों लाजिया खाजिया नैबे हिनजावखौबो नाया मानो बे हिनजावबो हौवानि बारगा खामानि मावो बुहुत डेन्जारखा बिनि साइसथ' सेहेराफोरखौ नाया मानो बुहुत डेन्जारखा नुनायाव बुहुत डेन्जार नुखायो गस्ला गाननानै माबा गाननानै भिडिअ बानायनाया गस्ला फिसा मा बुंदों नैबे हिनजावखौ नायना लाखा मोजांहै नैबेबो बाहेरा खामानि मावोनो फानोनो आंखौ फाननाय नुदों नोङो लाजिया बिनि सेहेराखौ बिनि मोदोमखौ नायनानैनो गम मोनो डेन्जारखानो जोंफोर न'आव थानानै जायो लोङो जों जेबो रेन्डि खामानि मावा ना जोंफोरनि देहालाय स्ट्रं जाखागोन दा बै रेन्डि मावनायफोरनियासो हांख्रेब हुंख्रेब जागोन दा जाम्बालाय मिथिबायना नोंबोथ' बै मुस्लिम हिनजावफोरदों ओरैनो मा खुदुं जानानैहा बै गुस्थिनि फारियानो गैलासो नोंखालाय हो जोंफोर दा डेन्जार नुखागोन दा जोङो न'आवनो थायो नालाय जोङो एकदम हासार गोनां नालाय जोंखौ मुसपुत नुवा माथो नुनोनो जाम्बा गुन्दि हाबा जानाय इउटुबारफोरा सब माने गावसोरबो गुन्दि इखायनो माने सब माने हाबा जासिगोन इउटुब खुलिसिगोन गाज्रि हिनजावफोरासो इउटुब चेनेल खुलिखायो फैसानि लाबा नागिरनानै महा गुन्दि गोजा बेखायनो माने हौवानि थोनो रोङै बेपारि माखायासो बिदि इउटुब चेनेल खुलियो बिनि भिडिअ कालेक्ट खालामनानै माबा खालामगोन बि हिनजावफोरानो बि बुजि गोरों जाय बुजियो बियो हौवानि माबा नागिरैया गोसो गैयै साननाय गैयैफोरानो माने बिदि खालायखायो बेपारि माखायासो बिदि खालायो नोंबो गुन्दिखा इखायनो माने भिडिअ बानायदो सेलेपिफोर हाबा जानानै माबा गस्ला फिसा गाननानै भिडिअ बानायबाय थाग्रा ओरैबायसा फोस्रावबाय लोगोफोर बियो गुन्दि मानसिफोरासो लायनो हाबा जानानै लायनो इउटुब चेनेल खुलियोनो इउटुब चेनेल खुलिग्राफोरा फाननाय गोजा गासिबो लायनो जेबो खामानि दामानि गैयासो लायनो गावा जुदि इमान मोजां मोनबा दे जों इउटुबारफोरा बयबो हामा जाखाबाय गावलाय मा गावबोथ' इउटुब चेनेल खुलिदों नङा होनबा नोंथांमोन खुलिनो होमबा संसारनि इउटुब चेनेल खुलिग्रा हिनजावफोरानो गाज्रि जाबाय नामा हा गाज्रि जाबाय नामा देलाय होनलाय आंखौल' बुङाखैयो हाबा जानाय गासैबो मानसिफोरा जाय इउटुब खुलियो गासैबो गाज्रि गोजालायनो ओरैबायसा बुंदो इयो थारमाने गावलाय मानो खुलिदों मा कारनाव इउटुब चेनेल खुलिगासिनो नोङो हा लाजिया गावनिथ' मोनसेबो इउटुब चेनेल नंखाया मालायनिफ्राय बायख'ना लानायसो लाजिनो गैजा रोङिया जोंफोरनि बायसा निजा मेहनत खालामनानै हा खुलिनो हाखायोबा बोरमा फान्था इउटुब चेनेलखौ आङो बायनासो सोलियो बायनानै नों मा सानदों नोंनि इउटुब चेनेलखौबो फानोबा आं बायगोन आं मिथिबाय जोंनि भिडिअखौ नायनो टाइम गैयाबालाय बुहुत खामानियाव बेस्थ' थायोबालाय नोंलाय माथो भाइरेल खालामबाय थायो नोंनि हिनजावखौलाय नोंलाय हा फाथिलाय मालाय बिसिनायखौलाय मानो नोंलाय दावराव खालामबाय थायो नायनो सम गैयाबालाय नोंलाय माथो बुंदो दुर्गा फुजानि सिगां आरो नोंनि एक्स वाइफ दिपालिखौहाय नोङो भाइरेल खालामबावगोन होननानै बुंदोंमोन ना खोनासंनाला रायजोफोर बियो मा बुंबावदों बिनि सिगाङाव टाइमानो गैयामोननो खिन्थु बे मा बुंदोंमोन आं नोंथांमोननिसिम बे भिडिअ क्लिपखौ खोनासंहोनो थाखाय आङो सेस्था खालामबाय आरो मा दिपालिया गाज्रियानो गाज्रि आरदि नालाय आरदि अफिसियेल बेखौथ' बुंखागोन ना बै समाव आंनो जि बाथ्रा बुंनानै गाज्रि बाथ्रा बुंनानै लादो बेफोर बाथ्राखौथ' आं बुंखागोन आरो दंबावोसो गाबोन समफोरनि गेजेराव आरो भिडिअ बानायबावगोन दिपालिनि सोमोन्दै दुर्गा फुजा सफैहां जाबाय दं माने भाद्र मासआ जोब्बायना जोबाखै दा माबा बेफोरनि थाखायबो आं बायदिसिना बाथ्राखौ सब दरंगोन नों मा सानदों आंखौ सैमा हेंगालि मोना खोनासंबाय बे मा बुंदोंमोन आरो लाबोबावगोनसोनो भाइरेल भिडिअ आरो गावहा जुदि एसेबो टाइम गैयामोनबा बियो कन्टिनिउ माने आरदि
रेन्डि अफिसियेल बेफोरबायसा मालाय गावबा गाव नाम होना लानायखौलाय मानो बुंनो गोनां बेहा जुदि टाइमानो गैयाबा एफा गावनि हिनजावनि सायाव मानो भिडिअ बनायनो दरखारमोन बेहा गावहा टाइमानो गैयाबा हा साला बुरबक जुदि एसेबां मोजां मोनबा बिदि भिडिअ होलाबाय थायामोन गावनो मालायनि भिडिअखौ लाबोदों जोंफोरखौसो बुङो मालायनि भिडिअ लाबोबाय थायो गावनि निजा कन्टेन्ट गैया हरि कन्टेन्ट गैया होननानै गावलाय मानथो होखो बै अखालियो भाइरेल जादोंमोन मा होनो बेखौ भुमिकानि कल रेकर्ड बेखौबो गावा होनानै दिनै स्क्रिनाव नायनो हागोन आरो सोर सोर हिनजावफोरखौहाय बियो गावनि फेस माबा इउटुबाव होना होयो नोंथांमोना नायजोब गासैखौबो स्क्रिनाव होजोबगोन आं फारि फारि होजोबदों नोंथांमोना नायजोब सोर सोर हिनजावखौ गावनि चेनेलनि नामबो दं बेयावहा धोरोम ब्लग्स ना मा बेबो दं नायना लाखा नङाबा आंखौ एडिटिं खालामदों होननानै सानगोन नालाय बिनिखायनो आङो होना होजोबदों आरो बेफोरखौहाय नायना लाखा फारि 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 इमान लेथ्रा लेथ्रा होयो गावनो लाजिया ओमफ्राय गावनि भिडिअखौ लाबोजानो बायो बे बुरबका साला सैमानि फिसाया लाबोजानो बायो गावनि भिडिअखौहाय बियो मालायनि भिडिअखौ लाबोनानै गावसो इयो दाखालि कल रेकर्ड भाइरेल जाबावनायखौ होबावदे नाय स्क्रिनाव होना होदां नायना ला बे ब्लग लास्टावहा गावनि ब्लगनि नाम लिरनाय दं नायना लाखा माबायसा होना होदों बेखौ गावनि भिडिअखौ जों लाबोबा दाय जायो ओमफ्राय मालायनि भिडिअखौबा गाव होनो थाखाय लाइसेन्स मोनदों नामा बियो हा लाइसेन्स मोनदों नोङो लाजिया खाजिया हा मालायखौ आं जाग्रा नङा मालायनि आं खहा खालायग्रा नङा दाबो जानाय आं साब्रै साबा दसजनफोरनि नाथाय आं जाया ओरैनो मोनो आं बेसेबां लायनो दानो लायनो मोनजायै लायनो बियो जायासो लायनो मोनजादोंमोनबा सिरि थागौमोन मोनजायैखायनोथ' बैखो जाहां बैखो खेबहां खालामगासिनो इयो लाजिया गाव मोनजायैखायनोथ' ट्रेनावहा बै सिख्लाखौ भाइरेल खालामना होदो बियो लाजिया खाजियानो बेखौ केससो होनांगौमोन बिनि जायगायाव आं मोनबाथ' बेखौ मालाबानो जियालनि ओंखामसो जाहोगौमोन आं बेखौ केस इसां कमजुरि जानाङा हिनजाव मानसिया सासे हुवादों इदि खालामजानाय हुवासादों जेरै खालामो इदिनो फिन होनांगौ इमान कमजुरि जानाङा हिनजाव मानसिया स्ट्रंसो जानांगौ जेब्लायबो हुवाफोरनिसाय मोनसे आगान गोजौआवसो थानांगौ हिनजावफोरा मिथिबाय इमान कमजुरि साननाङा आजिखालि जुगाव जेसेनो कमजुरि जायो एसेनो मानसिफोरा गाहायावसो लाबोयो बेनिखायनो हाइ लेभेलावसो थानांगौ गोजौ थाखोआवसो थानांगौ आजिखालि